गोजान जालांदों अब्ला इसोरा जोबोद दुखु मोनदों दुखु जादों आरो इसोरा बे समाव नुहरदों सोर सोर मानसिफ्रा गावजों सम्पर्क थादों आरो सोर सोर नखरफ्रा इसोरजों बेसेबां मोजां कानेक्सन थादों इसोरखौ बाख्नायदों बे समाव इसोरा नागिरनांगौ गोनां जादों पृथिबियाव बे समाव इसोरा जेब्ला नागिरदों अब्ला सारा पृथिबिनि मानसिफ्रानो दिनै इसोरनि गोजान जादों इसोरनि बेरेखा मावदों इसोरनि नोजोराव हामजाथावै दिनै बेबायदि खामानि मावदों बेनिखायनो इसोरा नहखौ लानानै बुंनांगौ गोनां जादों नह नोंसोरनि नखरखौल' आङो नुबाय बेनिखायनो आङो नोंसोरनि नखरखौल' आङो बासायसिगोन होननानै नोङो गंसे समायना नाव बानायदो होननानै नहजों इसोरा रायलायदों इसोरजों रायलायजानाय बायदि नहआ गावनि बिसि फिसाला बिहामजोफोरखौ लानानै दाम दम बिसोरो गंसे नाव बानायनो बिसोर थाम थिम जादों गोबाव बोसोर बिसोरो नाव बानायदों आरो गावसोर बे नाव बानायखांनायनि सायावबो नहआ गामि गामि नखर नखर थाङै थाङै खोन्थाबायदों जे इसोरा होनदों जायफ्रा आंनि नावआव गाखोफैगोन बिसोरल' बासायजानायखौ मोनगोन जायफ्रा नावआव गाखोगोन बिसोरहाल' दिनै इसोरजों बासायजानायखौ मोनगोन होननानै नहआ जेब्ला खोन्थाबायदों अब्ला गोबां मानसिफ्रा मिनिदों ठाट्टा खालामदों नहखौ निन्दा खालामदों नहखौ जाहा थाहा बुंहरदों होननानै जोङो दिनै मिथिनो मोनो अब्लाबो नहआ निराशा जायाखै गोसो बायाखै बियो जेब्लायबो नाव बानायनायाव गोसो होनानै बे बानायदों जेब्ला नाव बानायखांदों अब्ला इसोरा गावनि बुंनाय बाथ्रा बायदि नाव बानायखांसेयावबो दिनै मानसिफ्रा रावबो नहजों लोगो लायैयाव नह आरो नहनि फिसाला बिहामजो नहनि बिसि 8 जन परिबार 8 जन व्यक्तियाल' दिनै बे नावआव गाखोनानै थानो मोनदों बेजों लोगोसे माखासे जिब जुनारफोरखौबो इसोरा लाबोदेरनानै नहनि बे नावआव दोननायाव बिसोरल' बासायजानायखौ मोनदों Praise the Lord बे बाथ्राखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ दिनै जोङो बासायजानो थाखाय जोंनि जिबनाव बासायजानो थाखाय जथेस्थ जोङो बे गिर्जाखौ जोङो नाव बादि जोङो बै समाव नावजों इसोरा बासायदों दिनैनि जोंनि बे समाव प्रेजेन्ट जोङो टाइमाव जोंनि बे गिर्जायाव जोङो फैनायजों इसोरखौ सिबिनायजों इसोरखौ फोथायनायजों जायफ्रा गिर्जायाव फैनानै गिर्जायाव लोगो लागोन आरो गिर्जायाव लोगो लायोब्लानो जोङो जथेस्थ इसोरखौ जों बाख्नायनो हायो बाख्नायनो मोनो आरो बे इसोरखौ बाख्नायग्राफ्राल' दिनै बासायजानायखौ मोनगोन Praise the Lord बेनिखायनो बे गिर्जाया जोबोद इम्परटेन्ट जोबोद गोनां मानोना गिर्जायाव जायफ्रा लोगो लागोन गिर्जायाव जायफ्रा फैगोन बे व्यक्तिफ्राल' बासायजागोन ओंखायनो जोङो दिनै साफ्रोमबोनि थाखाय बासायजानांगौनि थाखाय बे गिर्जाया जोबोद दरकार बे गिर्जाया जोङो इसोरजों थोनजानाय इसोरजों जोङो होदेरजानाय जोङो अनुग्रहजों होदेरजानाय ओंखायनो साफ्रोमबो बे खोथाखौ जोङो बयबो मिथिखागौब्लाबो आङो गोसोखांहोदों इसोरा बयनिबो सायाव बोर होथों जोङो इसोरनि बोसोन जोङो फरायनि बेनि सिगां दहाय जोङो खिरखि खेवै समाव जोङो जेरै मा होनो खोमसि नुदोंना सिनायहरा बेबादि जोङो इसोरनि राव बुंनाय समाव बा बे न' गंसेया दिनै केबल दरजाल' थायोब्ला खिरखिफोर थायोब्ला खोमसि जाजोबो ओंखायनो जेब्ला जोङो इसोरनि रावफोरखौ जों खोन्थानायाव माखासे जोङो एसे एनै एग्जाम्पलफोरखौ जोङो सोदेरोब्ला माखासे जोङो स्रां फैयो होननानै गोबां पास्टरफ्रा फोरोङो मोनसे आङो गोसोखांदों आरो आङो हुरा हुरा आङो मालाबा आंनि बुंनायखौ खोनाबाय खोमा मानसिफ्रा सानसेखालि मोसौ बिमाया गांसो जाबाय थादों जाहैदों जेब्ला गांसो जाबाय थादों अब्ला बे समावबो मोसौखौ नुहुरबाय मोसाया टाइगार मोसाया जेब्ला मोसौ बिमाखौ मोसौखौ जेब्ला नुहुरदों आरो मोसौआबो मोसाखौ नुहुरबाय होनदों जेब्ला मोसौ
मोसौआबो मोसाखौ नुहरनानै गिनाय फैबाय आरो मोसायाबो मोसौखौ नुहरनानै आङो आदार मोनजासिगोन होननानै होसोनो थामथिम जादों जेब्ला मोसौआ मोसाखौ नुनानै जेब्ला खारदों एकदम खारबाय मोसायाबो उन होसोबाय होननानै जेब्ला होसोनो मोनथामसै बे समाव मोनसे हाखर दङ मोनसे हाखराव एकदम बेरबारि हाब्रुजों मोसौआ सानदोंमोन आङो बेखौ जेरैबाबो आङो बे हाखरखौ आङो बारनांसिगोन जुदि आङो बारनो हायाब्ला आङो गेजेराव थाबथायोब्ला आङो मोसाया आंखौ अरनो हागोन होननानै बिराद गोसो होनानै जेब्ला बारनो नागिरदों अब्ला बारनो हायाखिसै बे बेरबारि हाब्रुआवनो मोसौआ गोदोबाय आरो थाबथाबाय आरो मोसायाबो एकदम बिराद गोजाननिफ्राय बारदों एकदम मोसौनि खाथियाव बेबो थाबथाहैबाय मोनथामसै 1.5 हातसोल' गोजान फाराग होनदों मोसाया एकदम मोनथारसिगौमोन खिन्थु बे समाव बिसोर सानैबो मानैबो खारनानै मेंबाय मोसौआबो मेंबाय मोसायाबो मेंबाय आरो हाब्रुआव थाबथाबाय मानैबो बे समाव एसे मेंगा होनानै मोसाया होनदों जाहैदों आरो इसे आङो दसे मेंगा होनानै आङो जेरैबाबो नोंखौ आङो अरथारगोन आङो नोंखौ जेरैबाबो जाथारगोन होननानै मोसाया होनदोंमोन अब्ला मोसौआ सानबाय आरो माने ओंखारनोथ' हाला बेबो मोसौआबो बोलो होबाबो जेसेबां बोलो होयो एसेबां गोदोलाङो हाब्रुआव बे समाव मोसौ गाया होनबाय जादों बिमाया नोंहा सोर दङ बे हाग्रायाव नोंहा सोर मालिक दङ होननानै सोंदों जादों अब्ला मोसाया होनबाय जादों आरो आंनो राजा बे जंगलनि बे हाग्रानि आंनो राजा आरो आंहा सोर मालिक थाबावनांगौ आंनो स्वयं मालिक बे हाग्रानि आंनो स्वयं मालिक बेनिखायनो आंनाव रावबो मालिक गैया आङो नोंखौ जेरैबाबो जाथारगोन जाहैबाय जादों अब्ला मोसौआ होनबाय आरो खिन्थु नोंहा स्वयं नोंनो मालिकब्ला स्वयं नोंनो राजाब्ला स्वयं नोंनो मालिकब्ला नोंखौ बासायनो थाखाय रावबो फैनाय नङा होनबाय खिन्थु आंहा सासे मालिक दङ आङो सासे मानसिनि अधीनावसो आङो दङ बेनिखायनो आंहा मालिक दङ आरो बे मालिकआ सान हाबनायनि सिगांनो जेरैबाबो बे आंनि मालिकआ आंखौ नागिर आंनि हाब्रुआव गब्रायनाय जायगायाव आंखौ नागिरनानै बेनिफ्राय आंखौ बोखांनानै आंनि न'आव आंखौ दोनग्रा जायगायाव न'आव आंनि मालिकआ जेरैबाबो आंखौ लांथारगोन होनबाय जादों खिन्थु नोंहानो स्वयं मालिकब्ला राजाब्ला नोंखौ रावबो बासायनो थाखाय फैनाय नङा आरो नोंखौ नागिरनायबो नङा बेनिखायनो नोङो बे हाब्रुआवनो नोङो थैलांगोन मोसौआ खिन्थु आंहा मालिक दङ बेनिखायनो आंनि मालिकआ जेरैबाबो सान हाबनायनि सिगां आंखौ नागिरनानै आंखौ बे हाब्रुनिफ्राय बरननानै आंखौ बासायनानै लांगोन Praise the Lord थिग बेबायदिनो जोंहाबो दिनै सासे मालिक दङ हालेलुया आरो जोंनि मालिकआ जाबाय इसोरा जेरैबाबो जोङो दिनै बे गिर्जायावनो बे मन्दिरावनो बे न'आवनो जोङो दिनै जेसेबां न'खर दङ जोङो मोजाङै अनलायनानै इसोरनि रावखौ जोङो मानिनानै जोङो बे गिर्जायावनो जेब्लायबो जिसुनि नैथि फैनाय समसिम जोङो जेब्लायबो अनलायनानै खौसेथि जानानै जोङो बेयावनो इसोरखौ बाख्नायबाय थायोब्ला बे जोंनि मालिकआ जेरैबाबो जोंखौ बे न'निफ्राय जोंखौ दिहुनफैगोन बे न'आ जेन हमनानै लादो मोनसे बेरबारि हाब्रु बायदि मानोना बे संसारानो बेरबारि जायगा बायदि बेनिखायनो जोंनि मालिकआ जेरैबाबो सानसे जोंखौ बासायनो थाखाय जोंखौ बे जायगानिफ्राय दिखांनानै लांगोन हालेलुया बेजों जोङो एसे जोङो गावखौ जोङो सोलोंनो मोनो बेनिखायनो जोङो जेब्लायबो जोङो फोथायनायाव अनलायनायाव गोरोबलायनायाव जोङो जेब्लायबो खौसेथि जानानै जोङो इसोरखौ खुलुमलाङोब्ला जोंनि मालिकआ सानसे जोंखौ नागिर जोंखौ लांफैगोन Praise the Lord जोङो इसोरनि बोसोन फरायनि मार्कनि जोङो 11 अध्याय 17 पदखौ जोङो फरायनि
बेवहाय होनदों मार्कुसनि 11:17 पदआव मेरा घर सब जातियों के लिए प्रार्थना का घर कहलाएगा हालेलुया आंनि न'आ गासैबो जातिफोरनि थाखाय आरज खालामग्रा न' रायखांजागोन होननानै बुंदों बे न'आ सोरबा सासे सानै दिनै जेसेबां आठ न'खर होननानै जों खोनादों केवल आठ न'खरनिल' बे गिर्जा न'आ नङा बिसोर दिनै जथेस्थ' बे न'खौ फाउन्डेसन खालामनायाव गोबां गायसननायाव आरो गोबां जायगा थायगा साफा खालामनायाव आवग्रिनायाव हयतोबा बिथांमोना जोबोद खस्थ' जादों जोबोद बिथांमोना दिनै खस्थ'जों मावदों आरो दिनै मोगथाङाव दिनै नुजाहोदों जानो हागौ बिथांमोननि खस्थ' खालामनाय नाजानायाव दिनै जोङो दिनै मोगथाङाव नुजाबाय खिन्थु बे न'आ केवल बिसोरनि थाखायल' नङा नाथाय जायहानो बे न'आव फैगोन बिथांमोनजों लोगो लागोन जायहानो बिथांमोनजों लोगो लानानै बे न'आव खुलुमफैगोन बे न'आ बिथांमोननिबो जागोन बेनिखायनो होनदों बे न'आ गासैबो पृथिबिनि मानसिफोरनि लागै आंनि लागै आरज खालामग्रा न' जागोन होननानै दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बाथ्रा होनदों जोङो मोनसे बोसोनखौ फरायबावनि सेकेन्ड क्रनिकल 2 इतिहासनि 7:16 जों फरायनि बेवहाय होनदों क्योंकि मैंने इस घर को अपनाया है और पवित्र किया है कि मेरा नाम सदा के लिए इसमें बना रहे मेरी आंखें और मेरा मन दोनों नित्य यहीं लगे रहेंगे मानोना आङो बे न'खौ बे भवन होनदों क्योंकि अब मैंने इस भवन को माने भवन माने मन्दिर माने गिर्जा मानोना आङो बे गिर्जाखौ आङो गावनि होननानै आङो गनायनानै लाबाय आरो आङो बे न'खौ गोथार खालामबाय होनदों आरो आंनि मुंखौ अराय जुग जुगनि थाखाय दिनै आंखौ गाबज्रिनो थाखाय बे न'खौ आङो दिनै सायख'नानै लाबाय बे न'आवनो आङो जेब्लायबो नायसनहरगोन आरो बे न'नि सायावनो बे न'आव थानानै जायफ्रा आंखौ बाख्नायदों जायफ्रा आंखौ स्तुति खालामदों आंनि गोसो आरो आंनि मेगना जेब्लायबो बे मण्डलीयाव फैनानै आंखौ बाख्नायग्राफोरनि सायाव आंनि नोजोरा आङो दोनगोन आङो जेब्लायबो बिथांमोननि मावनाय बिथांमोननि थाबायनाय बिथांमोननि जानाय बिथांमोननि गासैबो आखल आखुफोरनि सायाव आङो जेब्लायबो आङो नोजोर होगोन आरो आङो बिथांमोनखौ जेब्लायबो गाज्रिनिफ्राय बासायनानै आङो बे न'आव खामिग्रा बे न'आव आरज खालामग्रा बे न'आव आंखौ बाख्नायग्राफोरखौ आङो जेब्लायबो बे न'आव आंखौ बाख्नायग्राफोरखौ आङो बासायगोन मानोना बे न'खौ बे गिर्जाखौ आङो गावनि होननानै आङो गनायनानै लाबाय आरो आं बे न'खौ गोथार खालामबाय बुंदों आंनि मुंखौ अरायनि थाखाय जुग जुगनि थाखाय बे न'आव गाबज्रि जानाय जागोन होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों जोङो फरायबावनि गितफोरनि 132 132 14निफ्राय लानानै जों 16 जों फरायनि बेवहाय होनदों यो तो युग युग के लिए मेरा विश्राम स्थान है यही मैं रहूंगा क्योंकि मैंने इसको चाहा है होनदों बे न'आ दिनैनिफ्राय जुग जुगनि थाखाय जिसु ख्रिस्ट' नैथि फैनाय समसिमनि थाखाय मा जिसु ख्रिस्ट'नि लागै सारा बिश्वासिफोरनि लागै विश्राम स्थान होनदों माने गोथार इसोरखौ खुलुमग्रा न' जागोन होनदों बर'आव एसे फरायलाय फार्स्टआव सोरबा फरायलाय बर'नि गितफोरनि 132 नि 14 16 दे बेनो आंनि अरायबोनि थाखाय जिरायनायनि जायगा आङो बे जायगायावनो खामिगोन आङो बेखौनो सायख'नानै लाबाय फरायलांदो 15 आङो बेयावनि हाजाफोरनि सायाव थांलाय फैलाय बोर होगोन आङो बेयावनि हावरियाफोरखौ ओंखामजों गोजोन होगोन आरो बेयावनि दौरिफोरखौ आङो बासायनायनि अस्त्र गानहोगोन आरो बिनि सादुफ्रा गोबारै रंजागोन
आङो गाव अभिषेक खालामनायनि लागै गंसे देम्फुखौ साजायखाबाय आङो बिनि सुथुरफोरखौ लाजि नांनायनि अस्त्र गानहोगोन नाथाय सल' जाबाय दे सार दे थेंक इउ सै इसोरा जोबनो बोर होथों जोङो बेवहाय 14निफ्राय 16सिमखौ जोङो खोनानो जोङो मोनदों बेवहाय इसोरा बुंदों बे न'आ यो तो युग युग के लिए मेरा विश्राम स्थान है यही मैं रहूंगा क्योंकि मैंने इसको चाहा है मैं इसमें की भजन वस्तुओं पर अति आशीष दूंगा और इसके दरिद्रों को रोटी से तृप्त करूंगा इसके याजकों को मैं उद्धार का वस्त्र पहनाऊंगा और इसके भक्त लोग उच्च स्वर से जय जयकार करेंगे Praise the Lord. बेयाव होनदों बे न'आ सानसे साननैनि थाखायल' नङा आरो बानायब्रबनायल' न' नङा नाथाय बे न'आवनो बे न'आ जुग जुगनि थाखाय जागोन आरो बे न'आव खुलुमग्राफ्रा साफ्रोमबो खुलुमग्राफ्रा आङो जुग जुगनि थाखाय आङो बिथांमोनखौ बोर होगोन होनदों बे गिर्जायाव हाबग्राफ्रा सोरबाया दिनै दरिद्रब्ला गोरिब दुखियावनो दङब्ला आं बिसोरखौ आग्लाय बिग्लाय बोर होनानै आङो बिसोरनो जानाय नांगौखौ आङो जानाय आङो बोर होगोन आरो आङो बासाय जानायनि बस्त्रखौ आङो बिथांमोननो गानहोगोन आरो बे गिर्जाखौ जाय पास्टरफ्रा याजकोंखौ होनदों जाय पास्टरफ्रा जाय लिडारफ्रा जेब्लायबो इसोरनि नियम बादि इसोरनि आज्ञा बादि जायफ्रा दैदेनलांगोन मानिलांगोन आङो बिसोरनो बासाय जानायनि खसाबखौ आङो गानहोगोन आरो आङो बिसोरनि नांगौ बादि बोरखौ आङो बिसोरनो होगोन आरो बिसोरो आंनि बोरखौ मोननानै अराय सम बिसोरो आंजों नांथाबनानै बिसोरो आंखौ बाख्नायबाय थानो हागोन आरो बे न'आव हाबग्रा साफ्रोमबो न'खरफ्रा गंफ्रोमबो न'खरफ्रा बोर गोनां न'खर जागोन होननानै जोङो बेबादि बाथ्राखौ मोनदों जेहेजकेलनि 36नि 11आवबो बे बाथ्राखौ मोननो हादों जेहेजकेलनि 36नि 11आव फरायबा जोङो मोनो बेयावबो होनदों इसोरनि बावन इसोरनि मोजां हाबा मावग्रा इसोरनि जायफ्रा दायित्वखौ मोननानै जायफ्रा गोसो खुसि रंजा बाजा रावजोंबो दिनै हिंसा हिंसि खालामालासे रावखौबो मेगन सानाय खालामालासे जायफ्रा मोजां इसोरनि रावफोरखौ होलांगोन बेगरखौ होलांगोन बिसोरो थारैनो मोजां बिफांनि फिथाइखौ बिथांमोना मोनजागोन आरो बिथांमोननि न'खरा आशीर्बाद गोनां बोर गोनां जागोन बिथांमोननि न'खराव खुनु दुखुनि सोदोबखौबो खोनानाय नङा बिथांमोननि न'खराव खुनु अभाब आंखालनि सोदोबखौबो खोनानाय नङा जेब्लायबो फिथाइ बरा बिफां बायदि बिथांमोना फिथाइ मोनजाबाय थागोन हालेलुया अब्ला जोङो दिनै बेसेबां मोजां जोङो इसोरनि दिनै बे मण्डलीखौ दैदेनलाङोब्ला इसोरनि बोरखौ माबायदि जोङो मोनो जिसियानि 56नि 7आवबो बे बाथ्राखौ जोङो मोननो हायो क्योंकि मेरा भवन सब देशों के लोगों के लिए प्रार्थना का घर कहलाएगा मानोना आंजों सायख'जानाय न'आ गासैबो देशनि मानसिफोरजों आरज खालामजानाय न' जागोन आरो बे न'आव गासैबो नांगौ बादि बोरा थागोन होननानै बुंदों नांगौ बादि बोरा बे न'आव थागोन जोङो न'नि ओंथिखौ जोङो मिथियो न' एसेबां गिदिर जोङो न'खौ जोङो इसोर होननानै जोङो जहननि 10:9 जोङो मोननो हायो जहननि 10:9 जों फरायबा मोनो बेयाव जिसु ख्रीष्टआ होनदों न'आ इसोर दरजाया आं होनदों जिसु ख्रीष्टआ आरो थालाया जाबाय गोथार जिउ साबिया बिश्वासीफोर होनदों Praise the Lord गासैबो न'आ कमप्लिट न'आ इसोर आरो बे न'नि दरजाया जिसु ख्रीष्ट होनदों आरो दरजाखौ बे न'खौ लाखिनो थाखाय दरजा थायो जिसु ख्रीष्ट थायो गथै इसोरनि गासैबो बोर ब्लेसिंखौ सोरगो रायजोखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जिसु ख्रीष्टआ दिनै गसंथेनानै दङ होननानै गस्पेल जहनाव जों मोननो हायो आरो जिसु ख्रीष्टआनो दर होनदों जिसु ख्रीष्टआ दर आरो बे दराव थाला लागायनाया थालाया जाबाय गोथार जिउजों जे साबि दङ बे साबिया सारा बिश्वासीफोरखौ बेवहाय फोरमायदों
नोङो जोङो बिश्वासि जानानै बे गोथार जिउजों जोङो लोगो लायाब्ला होनदों नोङो साबि जानानै थालाजों लोगो लायाब्ला नोङो जिबनाव नोङो इसोरनि ब्लेसिंखौ मोननो हाया आरो थालायाबो नोङो जिसु ख्रिस्टजों लोगो लायाबा नांथाबाबा नोंहा जेबो मावनो हाया ओंखायनो इसोरा बे मोनसे बिराद मोजां समायना बेवहाय होनदों जे बे न'आ कमप्लिट न'आ इसोर आरो इसोरजों नांथाबनाय दरा जिसु ख्रिस्ट आरो जिसु ख्रिस्टजों दिनै थानाय थालाया साबिया दिनै गोथार जिउ आरो जोङो बिश्वासिफोर ओंखायनो जिसु ख्रिस्टआ बेयाव होनदों जाय मानसिया आंजों नांथाबगोन बियो अराय सम आंजों थांलाय फैलाय खालामनो हागोन जाय मानसिया आंजों नांथाबनाय नङा बिसोरो आंनि बोरखौबो बिसोरो मिथिनाय नङा आरो जाय मानसिफ्रा आंनि दरजों जानानै आंजों जानानै फैगोन बिसोरो सोरगो रायजोसिम सहैगोन होननानै बुंदों Praise the Lord. सोरगो रायजोसिमबो सहैगोन जिसु ख्रिस्टजों जानानै दरजों जानानै जोङो हाबफैयोब्ला जोङो इसोरजों गोरलैयैनो जोङो लोगो मोनहैगोन जायनि मादाव जोङो जागायजेननाय 28 अध्यायाव जों फरायलांबा जोङो मोनो जागायजेननायनि 28 अध्यायाव जेब्ला जाकबा बिदा एसाबजों दिनै बोर सेलायनाय बादि जानानै बोर मोननानै जेब्ला बिदाखौ गिनानै बेयो गावनि बिमाय लाबाननि न'आव जेब्ला थांनो थाखाय बिराद गोजान हाजो लामा बे जारनि खालामै मोनसे हाजोआव सान हाबैदों खुनु लामा नुयै बादि जानानै बे हाजोआवनो बे हर थानांगौ गोनां जादों जेब्ला बे हाजोआवनो बे थांनोबो हाला फैनोबो हाला खोमसि जाबाय लामाबो नुला बे जायगायाव जेब्ला बेयो हर थादों मोनसे अन्थाइखौ लानानै जेब्ला गान्दु खालामनानै जेब्ला उन्दुलांदों बे समावनो बे सिमां नुदों आरो बे सिमाङाव बेयो एसे मोजां सिमां नुदों जे सोरगोनिफ्राय आर्कफ्रा जांख्ला बे जाकब उन्दुनाय जायगायाव जांख्ला दोननानै बेजों ओंखारलाय गाखोलाय खालामबाय थानायखौ जाकबा सिमां नुदों आरो जेब्ला बे सोरांनानै सिरि मोननानै उनाव बेयो सानबाय बे जायगा इसोरनि गोथार जायगा बे जायगा मोनसे गिदिर समायना गिर्जा सानसेब्लाबो आङो इसोरा जुदि थारैनो आंखौ बासायनानै दोनोब्ला आंनि न'खरखौ इसोरा जुदि समायना खालामोब्ला आङो सानसेब्लाबो बे जायगायाव इसोरनि लागै गिर्जा लुगोन मन्दिर लुगोन होननानै बेबादि बेयो 12टा अन्थाइखौ खननानै बे मोनसे चिन्ह बादि गालांदों आरो बेबादि गालांनानै जेब्ला बे जाकबा थांदों बिमायनि न'आव थांबाय 14 बोसोर बे बिमायनि न'आव जेब्ला थांहैदों 14 बोसोर मालायनाव बे खामानि मावनानै थादोंब्लाबो गाव बेयावनो बिसि फिसा जाखांबाय 14 बोसोरनि उनावबाबो बे बावाखै गाव जे बै समाव मोनसे हाजोआव सिमां नुदों बे जायगाखौ जाकबा बावाखै जोङो बिसान बिजाबनि 24 अध्यायाव जों फरायबा मोनो 5 पदनिफ्राय जोङो 4-5 पदनिफ्राय फरायलांनो मोनो जाकबा बावैनि थाखाय गावनि 14 बोसोरनि उनाव 15-16 बोसोरनि उनाव जेब्ला गावनि बिसि फिसाफोरखौ लानानै फैनानै बै गाव सिमां नुनाय इसोरा जे सिमां दिन्थिदोंमोन बे जायगाखौ नागिरनानै फैनानै बे जायगायाव जाकबा बिराद समायना इसोरखौ खुलुमनो थाखाय मोनसे न' फसंदों आरो बे जायगायाव न' फसंनानै दोननाय लोगो लोगो जाकबनि आबाद खालामनाय जाकबनि जेसेबां आबाद खालामदों बेवहाय ओरैबादि इसोरा आसरित माने बोर होदों मानोना बै समावनो 14 बोसोरनि सिगांनो इसोरा समाय होदोंमोन नोङो दिनै जि बाथ्राखौ आंजों रायलायबाय आरो नों होननाय बादि बाथ्राखौ नोङो जुदि मावफुङोब्ला नोंनि गासैबो बारि बिथा नोंनि गासैबो जाति बंसफ्रा नोंनि दारैनो बोर गोनां खालामगोन आं आरो नोंनि बंसआ बालाफोरबायदि आङो उजिहोगोन आरो नोंहा सारा पृथिबियाव नोंहा सासे बिफा होननानै गाबज्रिजागोन मुंख'जागोन आरो नोङो बयनिख्रुइबो ब्लेसिं गोनां जागोन थारैनो जाकबा फैनानै बे जायगायाव न' लुनायजों लोगोसे गावनि जेसेबां हायाव आबाद खालामदों बे जायगायाव खाथि खाला आबाद खालामदों बेनि आबादफ्रा ओरैबादि समायना जादों ओरैबादि आशीर्बाद गोनां जादों आरो जाकबा बिराद दोहोनि जादों
Praise the Lord. बेनिखायनो आङो दिनै बे बाथ्राजों जोङो बेखौनो मिथिनो हायो जोङो दिनै इसोरजों मोजाङै नांथाबनानै गिर्जाखौ जोङो दैदेनोब्ला बा गिर्जानि मानसिफोरजों मेम्बारफोरजों बिश्वासिफोरजों आरो गासैबो मानसिफोरजों गामिनि मानसिफोरजों जोङो जेसेबां मोजां सम्पर्क जों थागोन जेसेबां मोजां गुरै जों इसोरजों हामजाथावथाव जोङो इसोरखौ खुलुमलांगोन एसेबां नोंनि मावनाय नोंनि बारि बिथा नोंनि गासैबो मावनायाव इसोरा बोर होगोन नोङो इसोरनि थाखाय मोजां मावगोन इसोरा नोंनि न'आव बोर होगोन नोङो जेसेबां इसोरनि फिसाफोरखौ मोजाङै बेंगोन एसेबां इसोरा नोंनि फिसाफोरखौ बेंगोन आरो नोंखौ बांसिन बोर होलांगोन Praise the Lord. गसपेल जहननि 15 अयदा 5 पदाव जों फरायबा जोङो मोनो बेवहाय होनदों क्योंकि मुझसे अलग होकर तुम कुछ भी नहीं कर सकते क्योंकि मैं दाख लौटा हूं और तुम दालिया हो मानोना नोंसोरो आंजों नङाब्ला रावबो जेबो मावनो हाया मानोना आङो द्राखा बोन्दोङा आरो नोंसोरो दालायफोर जेरै बिफांनि दालायफ्रा बिफांजों नांथाबना लासे रानलाङो आरो बे राननाय दालायफ्रा दानस'नानै अरावसो सावजानाय जायो आरो जाय दालायफ्रा बिफांजों नांथाबनानै थायो बे दालायफ्रा फिथाइ थाइसोग्रा जायो ओंखायनो जाय बिश्वासिफ्रा मोजां इसोरजों नांथाबनानै थागोन जिसु ख्रिस्टजों नांथाबनानै थागोन बेहा गोबां फिथाइ थाइसोग्रा गोबां आशीर्बाद गोनां गोबां बोर गोनां जायो होननानै बुंदों मानोना जिसु ख्रिस्टआनो मानोना आंजों नङाब्ला आंजों थायाब्ला नोंसोरो गावनि इच्छाजों नोंनि साननाय बायदि नोङो मोनबो मावनो हानाय नङा होनदों क्योंकि मुझसे अलग होकर तुम कुछ भी नहीं कर सकते होनदों आंनिजों नङाब्ला आंजों नङाब्ला नोङो मोनबो मावनो हाया जेबो मावनो हाया नंगौना जोङो जिसु ख्रिस्टजों नङाब्ला जोङो मावनो हायो नामा हायाना मानोना कमप्लिट इसोरा जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बे इसोरा जागायजेननायाव दिनै जेरैबायदिमोन बेनि एखे सेम दिनैसिमबो बे दङ ओंखायनो जोङो सासे पास्टरा होनदोंमोन जेब्ला जोङो माबायाव फरायदों अब्ला इसोरा जेब्ला नाखौ बानायनो नागिरदों अब्ला इसोरा दैखौ सिगां बानायग्रोनांगौ गोनां जादों मानोना नाखौ बहा दोननो ओंखायनो दैखौ बानायग्रोदों बा दैनाव सोंग्रोदों जेब्ला दाउसिन दाउलाखौ बानायदों अब्ला मोनसे आकाशखौ इसोरा बानायदों जेबो गोजौआव जेबो गैयै दाउसिन दाउलाफ्रा दाउसाफ्रा बिरना थानाय बायदि होनदों जेब्ला इसोरा मानसिखौ बानायदों अब्ला खुद बे गावनावनो सोंदों जोङो फै जोंबायदि मानसिखौ आंबायदि जोंबायदि मानसि बानायनि इसोरा गाव बादिसो जोंखौ बानायदों जेब्ला जोंखौ बानायनाय फाला फैदों अब्ला गावनावनो बे गावनावनो सोंदों अब्ला जोङो इसोर बायदिखाय जेब्ला जों इसोरजों नांथाबनानै जोङो गासैबो मोजां मावलांगोन अब्ला इसोरा ओरैबायदि अजस्र बोर आशीर्बादा जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोंनि फिसाफोरनि जिबनाव जोंनि मण्डलीयाव जोंनि न'खरफोराव जोंनि बिश्वासिफोरनि जिबनाव इसोरा लाबोयो ओंखायनो जोबोद जों इम्परटेन्ट जोङो जेब्लायबो इसोरजों नांथाबनानै जोङो मावनो गोनां जोङो गसपेल जहननि 2 अयदा जोङो 1 पदनिफ्राय 2 पदनिफ्राय जों फरायलांबा मोनो आङो बे बाथ्रा जोबोद आंनि जिबनाव आङो जोबोद मोजां मोनो जेब्ला सानसेखालि सासे सेंग्रानि हाबा जादोंमोन आरो बे समाव जिसु ख्रिस्ट आरो जिसु ख्रिस्टनि बिमा जिसु ख्रिस्टनि चेलाफोरखौबो बियो इनभाइट खालामदों लेंहरदों गावनि हाबायाव बियो मिन्थिया गावनि हाबायाव जे आदा सदा जानाय मुवाफ्रा जोबगोन ना मागोन खिन्थु मिन्थिया खिन्थु जिसु ख्रिस्टखौ बियो लेंहरदेरदों जिसु ख्रिस्टखौ लेंहरनानै गावनि न'आव गावनि हाबानि आसनाव जायगायाव बियो जिरायहोदों आरो जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरखौ लानानै बे हाबायाव दंफैखायोमोन जेब्ला जिसु ख्रिस्टआबो दंफैयो जिसु ख्रिस्टनि बिमा मारियामाबो दंफैयो आरो बे समाव हाबाया अलरेडि सानथाम जाखांबायमोन सानथामनि उनावसो बिसोर फैदों आरो बे समावबो गोबां लिडारफ्रा दौरिफ्रा फैगासिनो दङ जोबाखै हाबाया
जोबाखै जानाय लोंनाया जोबाखै गोबां मानसिफ्रा दासो फैगासिनो दङ होननानै बुंदों जेब्ला गोबां लिडारफ्रा फैगासिनो दङ अब्ला खोनाबाय जे हाबानि माखासे जानाय मुवाफ्रा मोजां दिनै बिदैफ्रानो जोबनानै दङ ओरैबायदि अकस्मात जाबाय मानसिफ्रा आन्दायबाय मा खालामनो बहा मोनबावनो बहा लायब्रबनो सोरनाव मोननो बिराद मानसिफ्रा नारा नाथा नारभास जानायाव जिसुनि बिमाया जिसु ख्रिस्ट'खौ थिनदों अब्ला जिसु ख्रिस्ट'आ दैखौ लानानै बे मा होनो दोफोरखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ लाबोनो थिनदों आरो बेवहाय दै सोनानैनो बेयावनो जेब्ला आर'ज खालामदों बेयावनो समायना बिराद टेस्टि जुइस जादों बिराद मोजां गोथाव गोथाव जानाय मुवाफोर जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामनानै जिसु ख्रिस्ट'आ दांनानै हयथ' जिसु ख्रिस्ट'आ आर'जबो खालामाखै खोमा केबल दांदोंल' बेयावनो बिराद गोथाव गोथाव दिनै मुवाफोर जादों आरो जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों दांजानाय बानायजानाय बे द्राखा बिदैफोर बे जानाय मुवाफोरखौ जेब्ला गाहाय दौरिफोरनो लिडारफोरनो जेब्ला राननानै हैदों अब्ला लिडारफोरा होनबावदों जाहैदों सानथाम जाबाय दिनैसो आसोल गोथावसिनखौ दिनैसो दिरुनदों नोंसोरो होननानै बिराद मोजां मोनदों जाहैदों हाबाब एफा गोथाव गोथावखौ लास्टावसो दासो नोंसोरो दिरुनदों होननानै बाख्नायबावदों जोंनि जिबनावबो जोंनि जिबनाव जोङो मिथिया माब्ला समाव जोंनि जिबनाव सर्ट जागोन अभाब जागोन बेमार फैगोन दुख फैगोन लाजिनांनाय फैगोन सैनांनाय फैगोन बेनि सिगांनो नों मोजां थानाय समावनो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिबनाव नोङो लेंहरनानै दोन Praise the Lord. Already नोङो मोजां समावनो नोङो दिनै इसोरखौ फोथायनो हानाय समावनो जिसु ख्रिस्ट'खौ मिन्थिनाय समावनो already नोङो मोजां समावनो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिबनाव इनभाइट खालामनानै लादो जेब्ला नोंनि दुखुनि सम फैगोन जिसु ख्रिस्ट'आ बियो नोंनि थाखाय बे समायना नोंनि देहा होगोन खुनु नोङो फात्ता मोनस्लाबनाय नङा नोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ दङब्ला नोङो जिसु ख्रिस्ट'खौ इनभाइट खालामनानै दोननाय दङब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि अनथ्रावनो नोंनि जिबनाव दङब्ला नोंनि जिबनाव जेबो दुखु फैनाय नङा नोंनि जिबनाव खुनु सैनांनाय फैनाय नङा नोंनि जिबनाव खुनु लाजिनांनाय फैनाय नङा अलरेडि मानोना जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव दङ अलरेडि जिसु ख्रिस्ट'आ नोंजोंनो दङ हालेलुया ओंखायनो जोङो जिसु ख्रिस्ट'जों मोजाङै जोङो दालायफोर बायदि जोङो बिफांजों जोङो मोजाङै नांथाबनानै थायोब्ला आरो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिबनाव गावनि न'खराव गावनि मावनायनि सायाव गावनि थाबायनायनि सायाव गावनि रायलायनायनि सायाव नोङो जुदि जेब्लायबो जिसु ख्रिस्ट'खौ नोङो दोनोब्ला नोंनि सिगाङाव आनजाद समस्या प्रब्लेम गासैबो जिसु ख्रिस्ट'आ सल्भ खालामदों आरो नोंखौ जेब्लायबो मोजाङै मोजां नोंखौ इसोरा बारहोलांगोन आरो जिसु ख्रिस्ट'नि फैनाय समसिम नोङो जेब्लायबो सुखि रंजा बाजा न'खरजों इसोरखौ बाख्नायलांबाय थानो मोनगोन बेसो दिनै जों ख्रिस्टान जिबना बेसो जोङो दिनै इसोरखौ खुलुमनांगौनि समा बेबायदिजोंसो जोङो इसोरखौ खुलुमनांगौ बे न'आव बेफोरबायदिखौसो जोङो खालामनाय जायो जिसु ख्रिस्ट'जों लोगो लानानै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो प्रशंसा खालामनानै जिसु ख्रिस्ट'निफ्राय जोङो सान हर जोङो दिनै बासायजानाय बोखांजानाय सहाय कर्ताखौ जोङो मोनबाय थानाय बेखौसो जोङो दिनै बे न'आव खुलुमदों Praise the Lord. बेनिखायनो जोङो दिनै साफ्रोमबो बेयाव दिनै जेसेबां बिश्वासिफोर दिनै जोङो दंफैयो साफ्रोमनिबो जिबनाव गेदेर इसोरनि बोर आशीर्बाद थाथों आरो जेब्लायबो नोंथांमोना गावनि न'खराव गावनि मन्दिराव गावनि समाजाव जेब्लायबो नोंसोर इसोरनि राव बायदि दोननाय बायदि नोंसोरो मानिलांबाय थायोब्ला नोंसोरनि जिबनाव अराय सम दिनैनिफ्राय इसोरा नोंसोरखौ स्टार्ट खालामगोन बोर होनायनि हागायना बेयाव होनदों आज के दिन से मैं तुम्हें आशीष देता रहूंगा नोंसोरो दिनैनिफ्राय जुदि नोंसोरो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिबनाव इनभाइट खालामनानै दोनबायब्ला गावनि न'खराव नोंसोरो जायगा होबायब्ला दिनैनिफ्रायसो नोंसोरो इसोरनि बोर मोननाय समा स्टार्ट जाबाय हागायना बेयाव Praise the Lord. ओंखायनो आङो गोलावथार आङो बुंनो सानला इसोरा बयनिबो सायाव बोर होथों इसोरा नोंथांमोननि गासैबो मावनाय न'खर परिबार बे मण्डलीखौ दैदेननायाव इसोरा जोबनो गैयै बोर होथों गुसुङै जों ब्लेसिं प्रार्थना खालामनो हाथों Praise the Lord. Praise the Lord.